देखायनांगौ आरो मानोना नङाब्ला जोङो कलमजों आरो लेखाजों बिथांखौ दावहा होगोन आरो बेनो मोनथिहोनाय जायोदि बे रिहन दैमारि जेसेबां गुन्दागिरिफोर दङ बिसोरो बेबायदि गुन्दागिरिनिफ्राय गोजानाव जानगारना था मानोना दायो आङो मोननो हायाखै आरो अरुनदयखौ ओमफ्राय मा होनो बे अरुनदया आं ब्लगावबो थांदोंमोन आंहा मा होनो ब्लगाव नामालाय दोङो होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय डिसेम्बर मासावबो आंहा हाबाखै ओमफ्राय आङो माथो जामारदों होननानै आं बेयाव थांदों ओमफ्राय बे बुंदों नोंहा नामा दोङो दा सेकेन्ड बारखौ नोङो नेदो होनना बुंबाय आरो आंखौ नामाबो नोंहा दानजायाखैमोन होननानै आरो ओमफ्राय दा एबार खेबसे आं दानजाबाय आरो जों मोनाखै जिबा डिसेम्बराव खनसे मोनबाय बेनिफ्राय बे डिसेम्बरनिफ्राय जों मोनाखै आरो दा दस्राफोरा हाबलायसोबाय दा जोंनियाव नायनो थांब्ला जोंहा हाबाखै बेनिफ्राय চৰণ বড়োৰ বিৰুদ্ধে আমাৰ পৰিকল্পনাটো এনেকুৱা ধৰণৰ যে বহুত দিনৰ পৰাই এই বাঁশবাগ সমষ্টিৰ চৰণ বড়োৱে বিধায়কৰ নিচিনা এটা আসন দখল কৰি আছে কিন্তু আমাৰ সংখ্যালঘু অঞ্চলত তেওঁৰ কোনো অৱদান নাই কোনো ধৰণৰ কাম তেখেতে কৰিব পৰা নাই এই ৪-৫ মাহৰ পৰা যে তেখেতে এটা মন্ত্ৰিত্ব লাভ কৰিছে এই মন্ত্ৰিত্ব লাভ কৰি তেখেতে এটা বস্তুৱে লাভ কৰিছে যে জাংগিলাৰ নিচিনা আমি নিউজত শুনা মতে জাংগিলাৰ নিচিনা এজন ব্যক্তিক তেখেতে সিন্ডিকেটত বহাইছে তেওঁ প্ৰতিটো কামে জাংগিলাৰ জৰিয়তে কৰি আছে তেওঁৰ সম্পত্তি পাহাৰ কৰিছে জনগণৰ কাৰণে ৰাইজৰ কাৰণে ভোটাৰৰ কাৰণে মাজবাট বাকী ৰাইজৰ কাৰণে তেখেতে একো কৰা নাই মাত্ৰ তেওঁৰ সম্পত্তিৰ হাৰ শতকৰা তেখেতে আমাৰ 226.17% বৃদ্ধি কৰিছে গোটেই অসমত তেওঁৰ সম্পত্তিৰ হাৰ শতকৰা বৃদ্ধি তৃতীয় স্থান তেখেত দখল কৰিছে অসমৰ ভিতৰত এজন বিধায়ক হৈ 5 মাহৰ এটা মন্ত্ৰী হৈ ইমান টকা পইচা সম্পত্তি কেনেকৈ ঘটিল মাত্ৰ দুৰ্নীতিৰ জৰিয়তে তেখেতে এইবিলাক কৰিবলৈ পাইছে সিন্ডিকেটৰ পৰা তেখেতে পইচা পাইছে বিভিন্ন কমিশন ৰাজ চলাইছে সেইবিলাক দি আজি এইবিলাক সম্পত্তি কৰিবলৈ আৰম্ভ কৰিছে এই কাৰণে আমি সংখ্যালঘু তথা বিটিসি বাকী ৰাইজক এই বিপিএফ দলৰ পৰা বিৰত থকাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো আহা 9 তাৰিখৰ যেটো নিৰ্বাচন হ'ব এই নিৰ্বাচনত সকলোৱে বিটিসিৰ শান্তিৰ স্বাৰ্থত বিটিসিৰ ভালৰ স্বাৰ্থত বিটিসিৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত ইপিপিএল দলৰ প্ৰত্যেকটো কেণ্ডিডেটক আপোনালোকে ভোট দি জয়যুক্ত কৰিব खुलुमबाय रायजोफोर आरोबाव बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनैबो जोङो सावरायगोन गिबिसिनथारावनो बिक्रम दैमारिया मा बुंदों बिनि सायाव जोङो ससे खोनासंग्रोगोन नैथियाव रायजो राजा नोंथांमोन उदालगुरियावहाय गारि बुख्रुबलायनायनि सायाव जोङो फंनैसो सावरायलायगोन रिहन दैमारि सारखौहाय लाफानानैहाय थामथियाव रायजो राजा नोंथांमोन जोङो अरुनदय जायफ्रा दाननानै होजाबाय बिसोरनि सायावहाय जोङो सावरायलायगोन रायजो राजा नोंथांमोन जोबनायाव आगुनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारा मा बुंदों बेखौ जों खोनासंगोन रायजोफोर बे समाव खोनासंग्रोदो बिक्रम दैमारिया मा फोरमायदों मानगोनां रुन्जय बर' स्कर्पिय' मोनदों जोंहा मा होनो कास्टम बसुमतारी स्कर्पिय' मोनदों आंबो इन'भा मोनदों लैहोराबो मा मोनदों बेहा गंनै मोनदों दां बेहा बलेर' मोनदों बिदिनो पुरा मोनसावलाजोबदों जायनो जुइन जादों मोनदों नङा होमबा गारिखौलाय नोंसोरबो मोनगोन सोरबा मोनगोन माने थिखादारफोरखौनो सारा बायनो होनायखौ मा खालामनो होदों आरो बायदों आरो बायदों बलेर'आनो बलेर'आनो जोब्बायनो फैसाखौथ' एसे एनैखौ होखायो नङा होमबा गासैबो होयो दा गारि मोननायाथ' मोनदों थिखादारफोरखौ सारा बायना होदों जाय सेंग्रा सिख्ला खामानि मावदों मैखोमै बिटिसि रायजोनि थाखाय एडुकेसन सेक्टराव बबेबा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपखौ खबर लानाय आरो फरायसालिफोरखौ खबर लानाय बे सेंग्रा सिख्लाफोरनो गारि होदों बा जोंहा इयुथनि दैदेनगिरि रिन्जय बर' मानगोनां रिन्जय बर' स्कर्पिय' मोनदों जोंहा मा होनो कास्टम बसुमतारी स्कर्पिय' मोनदों आंबो इन'भा मोनदों
फाइनालि रायजो राजा नोंथांमोन उफाय गैया बिक्रम दैमारिमोन बायदिया दिनै नंगौ बाथ्राखौ फोरमायनानै होनो गोनां जादों। बिसोरो साफ्रोमबो सान्दुं गोसा अखा सान्दुं अखा सहाय मानो खाथिनायनि थाखाय खस्थ' खालामनायनि थाखाय BPFनि CM निफ्राय गारि गंफा मोनदों। बिनि थाखायनो बिसोरनि गोसोआ ओरैबायदि रायजो राजाफोरखौहाय थगायनोबानो जादों मिथिबायना। नाथाय रियेल खोथाखौहाय बिक्रम दैमारिमोन बायदिया मोनथिखायो, कास्टम बसुमतारियाबो मोनथिखायो, प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर' बिसोर साब्रै मानसिया मोजाङैनो मिथिखायो दे UPPL पार्टिया मा पार्टी। नाथाय बिसोरो गारि मोननायनि थाखाय दिनैहाय रायजो राजाफोरखौहाय माब्लाबाबो नंगौ बाथ्राखौहाय खोन्थानानै होनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन मोनथिबायना। खोनाखाबाय दा गासैबो बलेर' मोनदों, गावगा इन'भा मोनदों। अब्ला माब्रै बिथांमोना थगाया जानो। बे इन'भाजोंनो सानसे समावहाय बिक्रम दैमारिमोन बायदिया साखि होनांगोन रायजो राजा नोंथांमोन मिथिबायना। रायजो राजाफोरखौहाय एसेबां दुखु दाहानि गेजेरावहाय मिनिग्रा मानसिया माब्लाबाबो गोजोन जाया, बेखौहाय जोङो बयबो मिथिखागौ। दानिया बे समावहाय रायजो राजा नोंथांमोना सावगारिखौ नायनानै लादो दाना। थांनाय काउन्सिल इलेक्सनावबो बेबायदि गारि बुख्रुबलायनाय दावराव दावसिया उदालगुरि जिल्लानिफ्रायनो जागायजेनदों। बे समावबो आरोबाव MLA इलेक्सनावहाय उदालगुरि जिल्लायावनो रिहन दैमारि सारनि जे बिथांनि कनस्टिटिउन्सि बे एरियायावनो आरोबाव जागायबावनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। उदालगुरि जिल्लाया हमथानो हाला, रिहन दैमारि सारखौहाय जेननायनिफ्राय हमथानो हाला मिथिबायना। दिपेन बर' सारखौहाय साफ्रोमबो लोब सापर्ट खालामनाय जों नुदों। बेखायनो दिनैनि समावहाय BPF पार्टिया अयथासार बुख्रुब खालामनायनि प्लान पलिसिखौ हयथ' जागायजेनखाबाय नामा होननानै आं सानदों रायजोफोर। हयथ' गाबोन समफोरनि उनावहाय चिराङावबो बेबायदिनो, नङाब्ला क'क्राझारावबो बेबायदिनो, बाक्सायावबो बेबायदिनो BPF पार्टिया खामानि मावनो हागौ खोमा। मानोना बिथांमोननि पार्टिया दावराव दावसिनि गेजेरजोंहाय सोलिबोग्रा मोनसे पार्टी। बिसोरो बुख्रुब सुख्रुबखौ जेबो नांजाया, बिसोरो बुख्रुब सुख्रुबनि गेजेरजोंनो सरखार सालायग्राखा बिसोरो। बेनिखायनो बेबायदिखौ बिसोरो जेबो नांजाया मोनथिबाय दा। बे समाव रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा दुखुथिया न'खरनि आइजोफोर बिथांमोना मा बुंदों ससे खोनासंग्रोदो दाना। जोंखौ मानो मोना? बे नांगाल पार्टि मोननाय जानायनिफ्रायनो जोंखौ मोनाखै। जोंखौ मोखांबो नाया जेबो नाया। ओरै सेर जोंहाथ' बेंजानायखा। फेदेरनांगौ फोलावनांगौ दंना। जों कारेन्ट बिल हरनांगौ। कारेन्ट बिला मासावनो 12,000 होयोब्ला जोंहा बे उरना दयाखौ मोनोमोनब्ला बेसेबां रेहाय होयोमोन। फिसाफोरनो टिउसन हरनो जोंना फिसाया नाराबारियाव स्कुल हाबहैयो, दैलि नांगौ होमबा जों बेखौ मोनोमोनब्ला बेसेबां गोजोनगौमोन जोंहा। जाखांनांगौआ जोङो आरोबाव दङ आंहा फुथुरिबाव, बेखौ फिसा गैयाबाबो फिसिबावनांगौ आङो। जों बयबो मिथिबाय BPF पार्टी फैनायनिफ्रायनो अरुणोदय दाननानै होनाय। सिगांनि 5 बोसोर सरकार सलायनायावहाय रावनिबो अरुणोदयखौ दानाखैमोन। जायफ्रा मोनाखै होनदों बिसोरनि थाखाय समानो सफैखायाखैमोन मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन। 2.0 आरो 3.0 दायो 3.0 आवहाय बे मोननै मानसिफोरखौहाय गोदान सोसननायनिसो बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय माखासे BPF पार्टीनि मानसिफ्रा UPPL पार्टीनि मानसिखौहाय अरुणोदय दानना होदों होननानै बुंलाबायनाय जोङो खोनादोंमोन। नाथाय बे समावहाय आसनिया जेसेबांनाखि स्किम फैदों बेसेखिनिया कमप्लिट जाजोबखाबायमोन, लिमिटेड खामोन। दा बे लिमिटेडखौहाय जेसेबां हायो एसेबां बर'नि आइजोफोरखौहाय प्रमद बर' सारा सोसननानै होदोंमोन। बेनिखायनो बिथांमोना एसेब्लाबो न'खरखौहाय सुंनायावहाय माखासे खामानि होदोंमोन रायजोफोर। नाथाय बे समावहाय BPF पार्टी फैनाय लोगो लोगो रेगुलार अरुणोदया दानजाबाय। बिनि थाखाय गोबां आइजोफोरा दुखु जादों। दा बे आइजोफोरनि दुखुनि थाखायनो BPF पार्टीया 000 जानो थांगासिनो दङ
आं बेखौहाय नुहरदों रायजो राजा नोंथांमोन मिथिबाय ना दा बेखायनो आं रायजोफोरनावहाय रिक्वेस्ट खालामो उदालगुरि जिल्ला क'क्राझार जिल्ला चिरां जिल्ला बाक्सा जिल्ला तामुलपुर जिल्ला सनितपुर बिश्वनाथ गहपुर नोंथांमोना गासैबो बे समावहाय अरुणोदय जुदि नोंथांमोननोहाय नांगौब्ला जोंनि बर' आइजोफोरनो जुदि अरुणोदय नांगौब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा नांगौब्ला अब्ला जोङो बै 5 बोसोर सरकार सलायनाय सरकारखौनो जों लाबोफिननो सेस्था खालाम अब्लानो नोंथांमोननि दानजानाय अरुणोदयाबो सफैफिनगोन होननानै आं सानदों रायजोफोर मोनथिबाय आरो फारसेथिं जोङो 100 कौटि थाखा लाइमोनफोरनि युथफोरनि 100 कौटि थाखानि बाथ्रा बुंनाय बेखौथ' गावसोरनो गावबागाव राननानै लाबाय रायजो राजा नोंथांमोन फैसाखौ सासे फरायसानि आखायाव जमा होयोब्ला बेयो माब्लाबाबो खामानि जाया जेरै सुपार 50 खौहाय लिड खालामदोंमोन इउपिपिएल पार्टिया बेबायदिसो लिड खालामनांगौ मिथिबाय दा सरकारनि स्किमा बेफोरबायदिसो लिड खालामनांगौ अब्लासो खामानि होयो नोङो 2 लाख थाखा सोरनिबा आखायाव होनानै नोङो इदि मावनांगौ होनना बुङोब्ला बैयो मावाबो जानो हागौ मिथिबाय बेनिखायनो फैसाखौहाय माब्लाबाबो फरायसाफोरनि आखायाव खोख्लैनो नाङा बे फैसाखौहाय बिसोरो इनडाइरेक्टली माबा मोनसे फान्डनि गेजेरजोंसो बेखौहाय इस्तेमाल खालामनांगौ होननानै आं सानो रायजोफोर जोबनायाव दानिया खाम्फा बरगयारि सार नोंथांमोना मिथिखागौ खाम्फा बरगयारि सारा काउन्सिल इलेक्शननि सिगां एसे सिगां जइन जादोंमोन इउपिपिएल पार्टियाव दा बै समावहाय खाम्फा बरगयारि सारा मा बुंहैनायमोन इउपिपिएल पार्टिनि एकर्ड खालामनाय दफाया जुदि मावफुंजायोब्ला अब्ला आखरे आखर मावफुंजायोब्ला अब्ला बिटिसिआ बायनानै गोदान सरकार दागोन बे बाथ्राखौ बुंदोंना बुङाखै दिनैबो बिथाङा बुंदोंना बुङाखै नोंथांमोना खोनासं जुदि नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना खोनासं खाम्फा बरगयारि सारा मा बुंनाय 25 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं बे एमेन्डमेन्ट जायोब्ला बे सरकारा बायगोन बेनिफ्राय इन्टारिम काउन्सिल दाफिनगोन इउपिपिएलआ सरकार मोनफिनगोन ओंखायनो बिपिएफ जों थांनो नाङा जोंनि सरकार फैफिनगासिनो दंखायो धैर्य हमनानै नोंथांमोनहा इउपिपिएलआवनो थानांगौ खोनाबाय दा बेनो जानो थांगासिनो दङ बर'फोरनि गेजेरावहाय बेनो जानो थांगासिनो दङ जेरै खाम्फा बरगयारि सारा सानदों बेबायदिनो प्रमद बर' सारा सानदों आरो जेरै खाम्फा बरगयारि सारा सानदों चन्दन ब्रह्म साराबो बेबायदिनो सानदोंमोन नाथाय फिन आरोबाव फैसा लुबैनायनि थाखाय दिनै चन्दन ब्रह्म सारमोन बायदिया रायजो राजाफोरखौहाय आन्दायहोनो नागिरफिननाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर नायलांबाय था नोंथांमोना जुदि बिटिआर एकर्डनि दफाया कमप्लिट जाजोबमारोब्ला मावफुंजामारोब्ला 125 एमेन्डमेन्ट बिलआ जायोब्ला अब्ला जेरै खाम्फा बरगयारि सारा बुंदों बेबायदिनो जागोन बेनिखायनो बिपिएफ पार्टिनि सीएम आरो बिपिएफनि मावथिफ्रा उदालगुरिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि सारमोना बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौहाय जाजानो बादों मिथिबाय दा बर' रायजो राजाफोरनि थाखाय प्रफिट नाथाय रिहन दैमारि सार हाग्रामा महिलारि आरो बिपिएफनि मावथिफोरनि थाखाय प्रफिट गैया रायजो राजा नोंथांमोन बिसोरो गासैबो दिन्दांदां जाजोबगोन बेनिखायनो 125 एमेन्डमेन्ट बिलखौहाय बिसोरो जाजानो बादों दानिया कुइसना जाहैबाय बर' हारिया जायफ्रा बिपिएफखौ सापर्ट खालामदों बिथांमोना 125 एमेन्डमेन्टखौ मानो जाजानो बादों रायजोफोर बेथ' हारिनिनो डेभेलपनि थाखाय हारि जौगानायनि थाखायनो ना नोंथांमोना बर' हारिखौहाय माब्लाबाबो डेभेलप खालामजानायखौहाय लुबैयाखै नामा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन अब्ला रायजोफोर गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि